हेलौ खुलुमबाय मा होनोमोनलाय फान्थावखौ आखाइजोंनो लागायनो मोजां मोनो माने जिखुनु जाया फान्थावबाबो टमेट'बाबो माने आखाइजों लगायनाया टेस्टि बुटनि दाय बुटआनो मावजोबोफा जै जा जौखौ नायसै आयु संग्राय बायदि थालायलायदोंना दैबि बिदै जोंगल खालामनाया बिदैया नै दं नै माबा मामि होजोबला जोबथारबाय हांगार हुंगार मोदाया दांनो हायैनि मोदोमजोबबाय बुटनि दाय आयु जि मोजां थाखाबायना बेयो लोंनायनायनो नोङो लोङा बैखौ लोङा साखिनायदो जानला मोनला दाहोन बिदि नङा सिथा आयु आखाइ संना साखिनायबाय जों मोनसे नाङा सिथावना सिथाबाखै गोदै जागोन ना जायाखै आखाइयावनो सिथाबखायो सिथाबनायखौ नुवाखै होमबालाय गोदै जागोन रिम्बा हिरिम्बाजों पान्जाब मोथिजोंसो फुनदों आयौ एमावबो सिथाबनांगौआ एमावजों जुमाय संनायानो बरिया जाखादों जुमायाबो मोजां जादोंना बेबायदिनो गोरा जानांगौ जुमाया गेफे जाबा खिन्थु माबा जाखाथारो गोदै जाखाथारा साननै सिगां माबागोन ना सप्तासे सिगांबो खावजायो होमबालाय मेरला ओंखारगोन बे बिदैया आयै न' गलांजोबदोंसो माथो बाजै गबंखौ होनानै प्लास्टिकखौ ना गबं माने प्लास्टिकआ गारजोबखासै बेल' आरोबा एर'बावसो दा आयै बोरै खालामगोन दा बेखौ जि मोजां दोनदोंमोन नै लोगोफोर जोंहा जि मोजां दोनदोंमोन नायलाय बिदैयाबो हनै गजोबबाय जा मोजां फाननानै दोनखादों नै जि थाखो थाखो सिबाय नै जि बिदै थांबाय नै जि बिदै थांबायना नै हायावबो सिजोब्बाय नै प्लास्टाराव सिजोब्बाय नै लस दहाय फुङाव बानायनांगौमोन नैबावबो सिबावबाय नै फाननायावबो जि लस जाबाय बिदैयानो नै आथा सिथाबनानै नै बेबायदि दोनथ'बाय दायो लोगोफोर दाहाय सेबबा बाल्थिं मुख्राया खोबजागोन दानो खोबजाथ'वा बियो लोगोफोर दिनै जानो लादों आङो फान्थाव बाथोन सावनाय थाव होनानै लाखाबाय आं थाव गुबै ओमफ्राय दुन्दिया सामब्राम बिलाइ ओमफ्राय सामब्राम गुफुर सामब्राम हानाय ओमफ्राय नै बिराद गोसा बानलु सावनानै लाखाबाय दायो आङो सिफ्लेनोसै फान्थाव बाथोनखौ थाव होनानै लाबोखाबाय नै आं बेसरनि थाव ओमफ्रायो आङो दा नैबे सामब्राम गुफुरखौ सिफ्लेग्रोनोसै सामब्राम गुफुरा गोरा जायोना ओंखायनो सामब्राम गुफुरखौ सिगां सिफ्लेबाय ओमफ्राय नैबे दुन्दियाखौ सिफ्लेबाय दुन्दियाजों सामब्राम बिलाइजों ओमफ्राय नैबे सामब्राम गथा हानायखौ एसेल' सिफ्लेगोन आं एसे गथा गथा जानो ओमफ्राय नै बानलुखौ सिफ्लेनोसै जा गोथाव जाखायो फान्थाव बाथोना दा बायदियाव बानलु बाथोनाबो जाबाय फान्थावखौ लागायदेरसै आङो मा होनोमोनलाय फान्थावखौ आखाइजोंनो लागायनो मोजां मोनो माने जिखुनु जाया फान्थावबाबो टमेट'बाबो माने आखाइजों लगायनाया टेस्टिसिन जायो आरो ओमफ्राय खायफा मुगैयो नामा ओमफ्राय आं मुगैया फान्थाव बाथोनखौ आरामनो फान्थावआ माने अरा जोंना औवा बनसोमोन ना बारा पारफेक्टथार जायाखै थेवबाबो मोनदों आरो गेसावनो सावनानै जायोना फान्थाव बाथोना जाबाय आइनि एसे आंनि एसे आंना बांसिन आं ओंखाम लाग्रोसै बे ओंखामखौ जागोन आं ओंख्रि बुट दालिजों
दालि गोजा मुसुर दालि नै गलायबाय खनसे गोजा जाखा 오발 गोथाव 하 아유 아유 다리 바이바이 Lwgwpwr